जोंनि माने रायजोफोराव बिदि बाथ्रा सोलिगासिनो थायो आरो नोंथांमोना खोब मोजाङै मिथिगो बा नोंथाङाबो माब्लाबा बिदि सोरखौबा हयथ' ठाट्टा खालामनोबो जानो हानाय मानोना बेफोरो रावनिबो आखायाव गैया सोरबा मेगन थाइसे कानाबाथाय एक बेटारि बा सोरबा लेंग्राबाथाय माबा मोनसे लेंग्रा नाम सोरबा सालाखान्दाबाथाय बेलेग नाम बेफोरो आसलते सब इसोरनि मोनसे अबदान इसोरा जेरैनो हरो ओरैनो जोङो जोनोम लाफैयो बेयाव रावबो बिमा बिफा बा रावबो स्पेसियेलै जे आंनि गथ'खौ ओरै रखम जोनोम होथारगोन बिदि रावबो खालामनो हाया नाथाय बेफोरबायदि मानसिनो इसोरा आरो मोनसे स्पेसियेल गुन हरथारो जेरै बे हिनजावसा गथ'आ लेखा फरायाव जोबोद गोरों